गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनाय थान्दै नोंथांमोन दा लेंहरजानायखाय फैबाय आरोखि दा बुदां-बुलाव बुंबाय थाबाय बिराद गोबाव जाबाय गोजाम जाबाय बोरायबाय आं सानो आरो आंनि मेथाइ खननायफ्रा गोथाव नंखाला थेवबो मानो लेंहरो खुसिजों फैनाय जाबाय आरोखि आङो सानो गावखौनो आङो बुदां-बुलबा दा बै समनि बायदि गोदै नंलिया गोथाव नंला आङो सोबखोन्दा खुसिया बादि जाबाय आरोखि मिथिबाय थेवबो मानो लेंहरदों आं मिथिया जायखिया लेंहरजानायखाय फैबाय खननो खावलायबाय आं बावनो एसे बुंखालांनोसै एसे बैसोआथ' आनि थेनानै दोनजानाय जिनिस नङा नालाय थांबाय गोगोमनो मिथिबाय बैसोआ दा गथिखे बेबायदि रंजाफाबाय थानो हाबावगोन ना हाबावला बैसोआ देहाया देहां गैला रायजोफोर मिथिबाय मानो थगायबावनो हयथ' साइकेलफोरबा ख्रां ख्रां खुंख्रां होनलाजोबसो मिथिबाय आङो मानसिखायसो सोदोब होआखै दा रायजोफोर ओंखायनो गोदान सिंगारफोर ओंखारबाय बिथांमोनखौ आं थुलुंगा होग्राल' जानो मोनबाय बिदि आरोखि दा आङो दैदेनगिरिखौ एसे बुंलांसै गाज्रिबा मोनबाय मिथिबाय आं बारा बुंनोबो मोनखानाय नंला थारमाने बिसोर गाबोननो बिराद गिदिर जाहैसिगोन नालाय गाबोन समफोर मानसिफ्रा जेब्ला गिदिराव थांबाय लिडार जाबाय माबा जाबाय बिराद गिदिर पावाराव थाबाय ओरैबायदि खालामनो मिथिबाय बुदांफोरखौ सिनायनो नागिरला सोरबा सोरबा दा मिथिबाय रायलायाब्रा मिथिबाय माबा गय जालानानै र' खाथि ओरै थाबायलां मिथिबाय रायलायनो नागिरब्ला सुबिदाखौ मोनला मोजां गाज्रि दुखु दाहानि खोथा बुंथिगौ नोङो खोनासंलिया बिदि जाब्ला एसे अयनाय जायो आं गोदो बबेबा मोनसे लेखा फरायनो मोनदोंमोन गोजौद्राय बिफांनिफ्राय गुदियाव बा खाथियाव साइकेल मोना जाहैदों आरोखि मिथिबाय दा बेनो जाबाय नामा बिदि आरोखि अननानै बिदि जालांनो नाङा मिथिबाय मानसिनाव कृतज्ञता होननाय जिनिस दं असमिया कृतज्ञता होनो मा होनो बर' मिथिला कृतज्ञता आरोखि मानसिखौ अनसायफिननो रोंनाय नायफिननो रोंनाय बे थानांगौ जायो दुखु मोनना बुंनाय बे गाज्रि मोनसे मिथिबाय आङो बिदि जानो नाङा जेब्ला माबाबाय नंगौ बारा नोंजों नालि गुलि खालामनानै गोबाव गाजा मारिनो मोननाय रायलायलाबायनो मोननाय बे टाइमा थाखायाबा होमब्लाबोथ' एसे दुखुनि खोथाफोरखौ एसे रथाथ' दे गाबोन माबा दे आरि दे होनलां जायो नालाय बेखौबो होनाब्ला बोरै जागोन आं बुंनाय जाबाय आरोखि रायजोफ्रा गाज्रि मोना माबा डेलिगेट सुवा जाया दा आं गोदो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समावनो खननाय मेथाइखौनो खनसै फुरानाव आं मानसियाबो फुराना जाखाबाय मेथाइआ ओरैबायदि बै समाव गोदोथ' बिदि फनबो गैयामोन नालाय आरो बिदि गोसोथोलायनायनि खोथा आं एक्चुअलि रावजोंबो गोसोथो जामाराखिसै मिथिबाय माने लिडारफोरजों थाफाबाय नालाय गाज्रि मोनजानो गिनानै जानला मोनला खालामनाय जायाखिसै माने आं हिन्जावआवल' बियालै होननानै देखायफ्लाबाय थायो मिथिबाय सेस गफायलांबाय आं उनाव मिथिबाय नङाबा लिडारफोरजों गाज्रि मोनजाबा नों गाबोन गान खननो मोननाय नङा बेखौ गिनानै आं हिन्जावआवल' बियालै होननाय बायदि थाबाय थाया मिथिबाय फाग्ला हिन्जावआवल' गैयै थायो बियो बिदि जादों आरोखि मिथिबाय फाग्ला हिन्जावखौ गोसोथोखाथारना हिन्जावबाबो आरो हिन्जावबाबो अपर्जिट माबाजों बिदि मोजां मोनलायनाय माबा थाखायो नालाय दा बिदि मालायफोरनि गोसोथोलायनाय जरा जरा आरो बिदि गोसोथोलायबा रायफ्लालायोना रायलायलायो
माने जौ लोंनांगौ होनलायलायो बेखौ नुबाथाय एसे बिस जाजोबसै आंहा मिथिबाय आंहा गैया नालाय सिगारेट सोबोमोन सिगारेट सोबखुमायो बेखौ मिथिबा गोसोथोलायनाया रागा जोङो दा बेखौ बुंनोसै आरोखि जि मोजां मोजां सिख्लाफोर जेंनो नैबे सिगारेट सोबनायनि रायजादों बबे जौ लोंनायनि रायजादों आंहालाय सोरजों रायजाबावनो आंहालाय सोरजों रायजाबावनो मोजां मोजां सिख्लाफोर जेंनो नैबे सिगारेट सोबनायनि रायजादों बबे जौ लोंनायनि रायजादों आंहालाय सोरजों रायजाबावनो आंहालाय सोरजों रायजाबावनो Hãy subscribe